खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। निकासि जोबथेसालिनि सासे पुलिस जवाना गावखौनो फोथैना लानो नाजादों। सेवली महिलारिया 30 कौटिनिबो बांसिन सम्पत्ति बिगोमा। गोबांसा बिजाथिनि नमिनेशन पेपार केन्सेल खालामजानो हागौ। जराबादाव 12 लाख रांनि जौ हमदों। गौरीपुराव AIUDFनि हान्जाखौ गाग्लोबदों। पाथरकान्दियाव 50 लाखनि याबा टेब्लेट बोखांदों। सनितपुर थेलामारायाव बिमा फिसाखौ बुथारना गालांदों। आसामनि 126 बिधानसभा मासियाव 818 बिजाथिफोरा नमिनेशन होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय जिल्ला बिजिरसालियाव गुलि गावनाय जाथाय। बाक्सा जिल्ला जोबथेसालिनि सिङाव रैखाथिनि थाखाय थिसनथाइ मोननाय आसाम पुलिसनि सासे जवाना गावखौनो फोथैना लानो नाजादों। बबेखानि गावखौनो फोथैनानै लानो नाजानाय पुलिस जवानखौ 24 आइआर बेटेलियननि जवान गुणजित बैश्य होननानै सिनायथिनो हादों। गुणजित बैश्यआ गावनि सार्भिस राइफलजों गुलि गावनानै गावखौनो फोथैना लानो नाजादोंमोन। गुणजित बैश्यनि न'आ बजालि जिल्लानि बागमारायाव होननानै मिथिदों। रिपर्ट बायदिब्ला गोब्राब जखम जानाय पुलिस जवान गुणजित बैश्यखौ बोखांनानै गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि एम्सआव दैथायहरनाय जायो। बे जाथायनि उनाव बाक्सा जिल्लानि एसपिआ निकासिनि जोबथेसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो नायबिजिरनो जागायो। बबेखानि पुलिसनि नायबिजिरनायाव बे जाथायनि आन्दोनि सुलुङा गासैबो सोराङाव फैगोन होननानै आसा खालामदों। आसामनि राजखान्थियाव गोदानै सावरायजादों सासे आइजोनि मुं। फैगौ 9 एप्रिल खालि खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन जमा होनायनि उनावनो सावरायजादों बै आइजोआ। गोख्रों राजखान्थियाव गोदानै आगान होनानै सावरायजानाय आइजोआनो जादों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारि। सेवली महिलारिया बे खेबाव 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि। नाथाय सेवली महिलारिया नमिनेशन पेपारजों लोगोसे एफिडेभिटआव मख'ना बिजाथि आय'गनो दिन्थिनाय सम्पथिया बयखौबो सोमोनांहोदों आरो नोजोरबो होदों। डाटा बादियै सेवली महिलारिनि आखायाव नोगोद 31,69,000 रां दं। सेवली महिलारिनि मुङाव दं मोन 37 बेंक एकाउन्ट। बै बेंक एकाउन्टफोराव गासै 4,58,42,044 रां जमा दं। मिउचुएल फान्डआव 2,60,000 रां जमा दं। पस्ट अफिसाव दं 1,11,50,000 रां। इन्सुरेन्सआव दं 29,34,098 रां। बेनि अनगायैबो सेवली महिलारिया दारिमिन खोन्दोआव 40 लाख रां इनभेस्ट खालामदों। सेवली महिलारिनि मुङाव एस्केभेटर, डाम्पार, ट्रेक्टरजों लोगोसे गं 32 गारिफोरनि रेजिस्टार दं। 1,41,95,397 रां बेसेननि गंसे टय'टा लेन्ड क्रुइजार गारिबो दं। 32,50,000 रां बेसेननि सना आरो हिरानि गहेनाफोर दं सेवली महिलारिहा। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिया 30,52,24,000 रांनि सम्पथिफोर दं। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन मोन 11 जायगायाव आबाद मावग्रा हा, मोन 16 जायगायाव दारिमिनारि हा एबा इन्डास्ट्रियेल लेन्ड आरो मोन 16 जायगायाव थाग्रा न'फोर दं। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नमिनेशन होनायनि जोबथा साना 23 मार्च खालि बेलासि 3 रिंगायाव जोबलांबाय। बेनि उनाव बिसायख'थि मावख'गिरिफ्रा नमिनेशन पेपारफोरखौ नायबिजिरगासिनो। बेनि गेजेरावनो माखासे बिजाथिफोरनि नमिनेशन पेपारा केन्सेल खालामजानो हागौ होननानै मिथिनो हादों। नमिनेशन पेपार केन्सेल खालामजानो हागौ होनना सन्देह खालामजानाय बिजाथिफोरा जादों पकाटेबारि बियाबनि एजिपिनि बिजाथि तारा प्रसाद दास। तारा प्रसाद दासनि हारिनि फोरमानलाइ नकल होननानै अजद थिखांदों। सोनाब कार्बि आंलं जिल्लानि रंखाइ बियाबाव उदां बिजाथि धनेश्वर रंफाङा समबारखौ लांनायनि उनावबो नमिनेशन जमा होनो नाजादोंमोन। गिबि समाव बिसायख'थि मावख'गिरिफ्रा धनेश्वर रंफांनि नमिनेशनखौ आजावाखैमोन। नाथाय दिसपुरनिफ्राय मोनसे सोमोनांथाव फन कल मोननायनि उनावनो नमिनेशन पेपारखौ आजावना लाखियो। बेखौ बिथा खालामनानै कंग्रेसनि बिजाथि आगासिन इंतिया हेंथा दिन्थिफुंदोंमोन आरो मावख'नि बाहेरायावबो कंग्रेसनि मावथिफोरा आन्दालन खालामदोंमोन। बरपेटायाव कंग्रेसनि बिजाथि महानन्द सरकारनि नमिनेशन पेपाराबो नेवसिजानो हागौ मानोना कंग्रेस बिजाथि महानन्द सरकारा नमिनेशनजों लोगोसे फर्म ए आरो फर्म बिआव सागान होनायाव गोरोन्थि जानायनि खौरां ओंखारदों। बेजों लोगोसे कंग्रेसनि बिजाथिया फट'स्टेट कपि जमा होनायनि अजद। बेनो सैथोबा कंग्रेसनि बिजाथि महानन्द सरकारनि नमिनेशना केन्सेल खालामजानो हागौ। बेबायदिनो थकुवाखाना बियाबनि कंग्रेसनि बिजाथि आनन्द नरहनि हेंथायैबो अजद थिखांदों। मैदेरनि बिखुङाव गाखोनानै नमिनेशन जमा होनो फैदोंमोन आनन्द नरहआ। बिसायख'थिनि खान्थि बायदियै रावबो बिजाथिया जेबो रोखोमनि जिब जुनारखौ बिसायख'थिनि फोसावदिंनाय आरो नमिनेशन होनाय समाव बाहायनो हाया। बिसायख'थि मावख'गिरिफ्रा नमिनेशन पेपार नायबिजिरनायाव बेफोरखौ माबोरै आनजाद खालामो बेसे नोजोरथाव जागोन।
आसाम मेघालय सिमानि जराबादा बखिष्ट पुलिसा मोनसे गोख्रों अपारेशन खालामना गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ हमदों। मिथिनो हानाय बादिब्ला अपारेशननि समाव पुलिसा गासै 66 कार्टन जौ आरो रोगानायाव बाहायग्रा गंसे बोलेरो गारिखौ हमनो हायो। बेनि अनगायैबो बे जाथायजों लोब्बा गोनां सानै सुबुंखौ खायो। दायनिगिरिफ्रा बेफोर मुवाफोरखौ मेघालयनिफ्राय नागालेन्ड फारसे लांनो नाजानाय समावनो पुलिसा बिसोरखौ हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ आजिबुर रहमान आरो बसन्त दास होननानै सिनायथिदों। दासान्दि पुलिसा सानैबो सुबुंखौ गावसोरनि आवथायाव लानाय सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय गेदेर नेटवर्कखौ रोखायै मिथिनो थाखाय सोंथि खालामनाय जायो। नांगौ रोखोमनि रोखा गनायथि गैयालासे जब्द खालामनो मोननाय जौखौ सोरखारि बेसेनाव 7 लाख रांसो जागोन आरो बेखौ हाथाइनि बेसेनाव 12 लाख रांसो जागोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। धुब्री जिल्लानि गौरिफ्रा एमएलए निजानुन रहमाननि बिजाथिलाइ गथायनो थांनाय समावनो समबारखालि दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया 17 नं राजा लामायाव जादों। जाथाय बायदि माखासे हान्जानि दुथां सुबुंफ्रा बिनि गारिखौ होबथानानै अन्थाइजों खुबैदों आरो लावथिजों गाग्लोबदोंमोन। गाग्लोबजानायनि जाहोनाव गारिया गोबां खहा जानायजों लोगोसे एआइइउडिएफनि गोबां मावथिफोरा गोब्राबै जोखोम जायो। मेगनजों नुनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गाग्लोबग्रा दुथां सुबुंफ्रा बेगनथलि आरो परखाइट ओनसोलनि गेजेरजों जाथाय थिलिनिफ्राय खारलांदोंमोन। बे जाथायाव बिबानगिरिफ्रा बेरेखा दोलोनि सोद्रोमाफोरनि बाहागो लानायखौ सन्देह खालामदों। बबेखानि जाथायनि उनाव थाबैनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिना थासारिखौ सामलायो आरो ओनसोल नाङैनो दुंहाव थासारि सोमजिनायनिफ्राय जानगाराव दोनो। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गोख्रों सिग्रोमना श्रीभूमि जिल्लानि पुलिसा जावा टेब्लेटनि मोनसे गिदिर केप जब्द खालामना जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खायो। मिथिनो मोननाय बादिब्ला स्रोत सुलुंनि खौरांनि सायाव नोजोर होनानै पाथरखन्डी पुलिस थानानि मोनसे हान्जाया समबारखालि हर गेजेराव थुबर बाजार ओनसोलाव अपारेशनखौ खालामदों। अफिसार इनचार्ज मानस ज्योति बर'नि दैदेननायाव बे नायबिजिरनायखौ खालामनाय जादोंमोन। पुलिसनि बादिब्ला हमजानाय सुबुङा AS10G6143 नम्बरनि गंसे स्कुटिजों दावबायलांगासिनो थानाय समावनो पुलिसा गारिखौ हमनानै मोजाङै सिग्रोमो। नायबिजिरनायनि समाव मावख'गिरिफ्रा स्कुटिनि सिङाव दोनखुमानानै लाबोनाय गासै 10,000 जावा टेब्लेटफोरखौ बोखांनो हायो। हमजानाय दायनिगिरिखौ पाथरखन्डी पुलिस थानानि सिङाव थानाय लखिपुर बांला टिला गामिनि थागिरि कालेम उद्दिन होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बादिब्ला जब्द खालामनाय ड्राग्सनि बेसेनखौ मुलुगनाङारि हाथाइनि बेसेनाव 50 लाख रांसो जागोन होननानै बुंदों। सनितपुर जिल्लानि थेलामारियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय सानै बिमा फिसाखौ बुथारनानै गारलांदों सिनाय मोनै दुथांफोरा। गोदोनायाव दौलें लागायनानै आलायनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों बिमा फिसानि गोथै सह'खौ। मिथिनो हानाय बायदिब्ला गरुदुबानि फरासंरियाव सानै बिमा फिसाखौ खास्रि बिस्रि फुथारनानै गोथै सह'खौ गारलाङो दुथांफोरा। जायगानि सुबुंफोरा सानै सुबुंनि गोथै सह'खौ नुनायनि उनावनो पुलिसनो खौरां हरो। बेनि उनावनो जायगानि पुलिसा जाथायसालियाव थांनानै बिमा फिसानि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो नायबिजिरनो जागायो। बरसला उफेरा जिल्लानि मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव बिमा फिसा सानैबो गोथै सह'खौ बोखांनाय जायो आरो पस्टमर्टम आनजाद खालामनो थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरो। बबेखानि दुथांफोरा बिमाखौ बुथारनानै दंफांआव आलायनानै दोनलांनायनि सन्देह खालामदों जायगानि रायजो राजाफोरा। बिमानि गोथै सह'नि गाहायावनो फिसाज्लानि गोथै सह'खौ मोन्दों होननानैबो जायगानि सुबुंफ्रा बुंदों। सिगाङाव 2022 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थि 23 मार्चखालि बिजाथिफोरनि नमिनेशन होनाया जोबनानै थांनायनि उनाव रायजोआव राजखान्थिनि बारा गोबारसिनै बारदों। मख'नो गोनांदि रायजोनि गासै 126 बिधानसभा बियाबाव गासै 818 बिजाथिफोरा नमिनेशन गथायदों होननानै बिसायख'थि आय'गनि सुलुङाव फोरमायदों। बिसायख'थि मावख'गिरिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला रायजोनि गासै 122 बियाबनि थाखाय 818 सा बिजाथिफोरा गासै 1391 नमिनेशन बिलाइ गथायदों। गोबां सा बिजाथिया मोनसेनि बांसिन नमिनेशनफोर होदों। गुबुन फारसे बिसायख'थियाव बाहागो लानाय बिजाथिफोरजों लोगोसे राजखान्थि हान्जाफोरा गोख्रोङै सोमावसारनो जागायनायजों लोगोसे बिसायख'थि आय'गनि मावख'आवबो सिस्टेमेटिक भटार्स एडुकेशन एन्ड इलेक्टरेल पार्टिसिपेशन हाबाफारिनि सिङाव भटारफोरखौ सांग्रां खालामनो नाजागासिनो दं। गाहायै गिबि खेबनि थाखाय भट होनो गोनां इयुन जोलैफोरखौ गोग्लैसोनाय हारिफोरखौ थांखिनानै गणतान्त्रिक मोनथाय आरो बिसायख'थिनि बिबानाव थानाय सुबुंफोरखौ सांग्रां खालामनो जिल्ला बेंगिरिफोरा गोख्रों राहा लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।